खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। धेमाजि जिल्लानि डेकापाम गाव पन्चायतनि सिङाव थानाय बिजेपुर आरो डेकामिसिं गामिनि रायजोफोरा जयै लोगो नांनानै डेका दैमानि दै बोहैख्लायनायखौ बान्दो होदों। मख'नो गोनांदि डेका दैमाया बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोराव गायखांनाय माइ दुब्लिफोरखौ खहा खालामबाय थायो। देग्लायबो प्राय 60निबो बारा नखरनि माइ फोथारखौ सिलिंखार खालामदों। आसार दाननि जुब जुब अखायाव गामिनि गोबां नखरफोरा बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बेफोरबायदि जेंनाजों मोगा-मोगि जानायनि खौरांखौ मोनसेयावबो दैजों सिलिंखार खालामजानाय बे गामियाव सरकारनि रावबो बिफानगिरिफोरा खौरां लाफैयाखै। बेनिखायनो 14 जुलाइ खालारखालि दैमाजों सिलिंखार खालामजानाय नखरफोरा लोगो नांनानै गावबागाव नखरनिफ्राय औवा आरो नांगौ मुवाफोरखौ लानानै बायफ्लंनाय दैमाखौ बान्दो होनाय खामानिखौ मावनाय जादों। दानिया फै रायजोनिफ्राय माखासे बाथ्रा मोनथिनानै लानि। जों बे खामानिखौ मानि थाखाय मावनाय जादों माने जोंहा बेवहाय बहुत खेथिनि लकसान जाना दङ आरो दैया माने थोंजोङै जों जेरै थांनाय जादों माने बेनिखाय जों बेवहाय दिनै भेटा होनाय जादों आरो इ फबनायखौ जोङो माने लाखिनो थाखाय नाजादों। बेवहाय जोंहा जेबो सरकारनि माबा मोनाखै अब्लाबो जों गासैबो रायजोआ थरसे थरसे औवा लाना फैनानै जेमानखिनिखौ हादों बेखिनिखौ जोंहा दिनै बनायना लादों आरो बुंनो थाङोब्लाथ' जायहाथ' दा जोंहा देग्लाय बोसोराव आगोथिया लकडाउन हिसाबै माने फ्रायानो गायजोबफ्रामनाय गोदैमोन माने गासै बेखिनि हाया दा गायजोबनानैबो दा माने जोंहा गायै बायदि जाना दङ। बेनिखायनो गासै रायजोआनो एसे दुखु नांना दङ। दाथ' जों गोदानै खोथिया फोनाबो गायब्रबनो माबो दा हानाया गोब्राब जाना दङ। मानि थाखाय होनबा दैयानो थांबाय थायोबा जों दा गोदानबो फोनो हायोमोन नाथाय दा दैयानो थांबाय थायोबा जों बबेयाव खोथिया फोनो बेबायदि खोथिया फोनानै जोंहा दा माबायानो जायगायानो गैया। बेनि थाखाय जों दा माने एसे दुखु नांनानै जि मोनबा मोनगोन मोनाबा थागोन होननानै सरकारनि दारैथ' जों जेबो मोनो राहाखौनो मोनाखै। बेनि थाखाय माने जोङो गावसोरनो रायजोफोरानो औवा थरसे थरसे लाना फैनानै गावनि दिनै मंगलबारबो जों हालिखौनो बन्द' खालामनानै माने गासिबो माने ओंखारनानै बेखिनि खामानिखौ मावनाय जादों। नैबे जोंनि जायगानि मुङा बिजेपुर गामि आरो जोंनि पन्सायतआ डेकापाम साब डिभिजना जुनाय। नोंथांमोननि हाया बेसेबां खहा जादों ओरैनो खै बिगासो? बुंनो थाङोब्लाथ' बेवहाय 50-60 पुरासो खहा जानाय जादों। माने खहा माने पुरा बालायानो फबजोबखानाय बायदि जादों आरो। ओमफ्राय नोंथांमोना दिनै न'खरबैसे लोगो नांनानै बे हाबाखौ मावनाय जादों? जोंनियावहाय दा गासै 60 बा 50 न'खरसो माने जों खहा जानाय न'खरखिना फैनानै बेखिनिखौ खामानिखौ मावनाय जादों। अब्लाबो माने जों ओरैबायदि बुंबावदों जे बेखिनि न'खरा गासैबो फैजोबनो हायाखै आरो सोरबा दिनैहाय माने खोथिया फुदों सोरबा माइ गायदों बे अब्लाबो जों माने गासैबो न'खराव साफा फैनो हायाब्लाबो गासैनिफ्रायबो एसे एनला जों खेन्दा खांनानै औवाफोरखौ बायब्रबनाबाबो माबानाबाबो जों खामानिखौ मावनाय जादों आरो मानसिफोरा एसेबाबो जों गासै खामानिखौ मावजोबनो नाजादों। नोंथांमोना सरकारखौ माबाफोर बुंनो सानो नामा? बुंनोथ' सानो नाथाय सरकारनि फारसे जोंनो बेखिनि गासै जिमानखिनि जों रायजोफोरा खस्थ' जादों आरो जिमानखिनि बे हाफोरा फबजादों जोंहा बेखिनि हाखौ जोङो आरो मोनफिनोब्ला बा बेफोरनिफ्राय थांनाय खहाफोरखौ जोंनो सरकारा होफिनोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो ओरैबाबो जोंनि बेखिनि रायजोआ गासैबो दुखियानो गोजा दैजोंनो लोमजाबाय थानाय गोजा। देग्लायथ' जेरै नुदों देग्लाय बांसिनसो जादों दैया बेनो आरो। কথাটো এনেকুৱা যে যেনে আমাৰ মাটি বাৰী ৰোৱা মাটি চব পানী লৈ গৈছে আৰু এতিয়া আমাৰ একো সুবিধা পাতি নাই কাৰণ কঠীয়াও এতিয়া চব পুতি দিলে। এতিয়া চব বালি মাটি পুতি দিলে। পুতি দিয়াৰ পাছত এতিয়া আমি অলপ আপোনালোকক জনাই দিছোঁ আৰু জোনাই মহকুমা আৰু ধেমাজি আৰু পঞ্চায়ত ডেকাপাম এইটোৰ কাৰণে দাগ চাপৰি আৰু আমাৰ ৰামপুৰ বিজয়পুৰ এই 3 গাঁৱৰ মানুহে মানে এতিয়া হাৰাশাস্তি পাইছে। এইটোৰ কাৰণে আপোনালোকক অলপ জনাই দিছোঁ চৰকাৰ লগ লাগি এতিয়া আমি অলপ বেটি দি আছোঁ বাঁহৰ কাম কৰি আছোঁ। আপোনালোকে চৰকাৰক কিবা ক'বলৈ বিচাৰে নেকি? বিচাৰে মানে এইটোৰ কাৰণে চৰকাৰৰ পৰা অলপ সাহায্য খুজিছে। এইটোৰ কাৰণে চৰকাৰে কি দিয়ে মৰমত এইটোৰ কাৰণে চৰকাৰক আপোনালোকক অলপ জনাই দিবলৈ আমি অনুৰোধ কৰিছোঁ।